लोगोफोर नोंसोरबो गाव गावनि फेसबुक एकाउन्टनि पासवार्डखौ बावना दं नामा? दा नैबे फेसबुक एकाउन्टआ आंनि लोगोनि एकाउन्ट। दा बे लोगोआ गावनि फेसबुक एकाउन्टनि पासवार्डखौनो बावनानै थाबाय। दा नोंथाङाबो नोंनि फेसबुक एकाउन्टनि पासवार्डखौ बावबायब्ला, नोंथाङाबो गोदान पासवार्ड होनानै लानो सानदोंब्ला, नोंथाङा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो, अब्लानो नोंथाङाबो गोरलैयैनो खालामना लानो हागोन। दा आं बे एकाउन्टनि पासवार्डखौ मिथिला लोगोफोर। दा बे फेसबुक आइडिया बे मबाइलाव सेभ जाना थानायखायसो बेखौ नायनो मोन्दों। दस्रा मबाइलाव नायनो हाला। दस्रा मबाइलाव नायब्लानो आंनाव पासवार्ड बिगोन एबा आङो पासवार्डखौ होनांगोन, अब्लासो आङो दस्रा मबाइलावबो नायनो हागोन। दा जोङो बेखौ खालामनानै लानो थाखाय जोङो नैबे गोजौनि दट मोनथामाव खनसे थुनानै होनांगोन। बिनि उनाव गाहायाव बोख्लायनानै जोङो मोनसे अप्सनखौ नागिरनांगोन, सेटिं इज प्राइभेसि। नैबे सेटिं इज प्राइभेसियाव खनसे थुनानै होनांगोन। दा बेयाव थुनायनि उनाव आरो गोदान मोनसे सेटिं नुजाबावगोन। दा जोङो नैबे गोदान मोनसे सेटिंआव खनसे थुनानै होबावनांगोन। बिनि उनाव नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। जोङो नैबे पासवार्ड एन्ड सिकिउरिटि अपसनाव खनसे क्लिक खालामनानै होनांगोन। बिनि उनाव नोंथांमोना नै एकाउन्ट सेटिंआव नुदों पासवार्ड एन्ड सिकिउरिटि, बेयाव खनसे थुनानै होबावनांगोन। बिनि उनाव चेन्ज पासवार्डआव खनसे थुनानै होनांगोन। चेन्ज पासवार्डआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, नोंथांनि नामाव खनसे थुनानै होनांगोन। दा बेयाव थुनानै होनाय लोगो लोगो बेबायदि अपसन नुनो मोनगोन, नै कारेन्ट पासवार्ड, निउ पासवार्ड एन्ड बेयाव होदों रिटाइप निउ पासवार्ड। दा जोंथ' कारेन्ट पासवार्डखौ मिथिला लोगोफोर, आंबो बावबाय। नोंथाङाबो जुदि बावनानै दङब्ला नोंथाङाबो बेखौ मिथिला। दा जोङो माबोरै गोदान पासवार्ड होनानै लानो? दा जोङो मोनसे अपसनाव क्लिक खालामनांगोन, बेनो जाहैबाय फरगेटेन एन्ड पासवार्ड। नैबे गाहायाव नुनो मोनदों नोंथांमोना, आं थिर आइकन होनायाव खनसे थुनानै होदो। बिनि उनाव नोंथाङा माजों खुलिदों? जिमेल आइडिजों खुलिनायबा जिमेल आइडि श' जागोन, मबाइल नाम्बारजों खुलिनायबा मबाइल नाम्बार श' जागोन। जुदि नोंथाङा जिमेल आइडि मबाइल नाम्बारजों खुलिनायबा मोननैबो श' जागोन। दा आंना नै जिमेल आइडिजोंल' आङो अनलि नैबे फेसबुक एकाउन्टखौ खुलिदों, बेनिखायनो नैबेहाय जिमेल आइडिल' श' जाबाय। जुदि मबाइल नाम्बारजों खुलिनायबा मबाइल नाम्बाराबो श' जागौमोन। दा बेनिखायनो आङो नैबे जिमेल आइडिखौ सेलेक्ट खालामनानै होनोसै। दा जिमेल आइडिखौ सेलेक्ट खालामनानै होनाय लोगो लोगो नै बे कन्टिनिउआव जोङो थुनानै होनांगोन खनसे। कन्टिनिउआव थुनाय लोगो लोगो नै मोनसे केपचा ओंखारगोन। नोंथाङा नैबे केपचाखौ नैबेहाय साबमिट खालामनांगोन। दा आं केपचाखौ होनानै लाग्रोनोसै। बेखौ होखांनायनि उनाव जोङो नैबे साबमिटआव थुनानै होनांगोन। आं दा साबमिटआव खनसे थुनानै होनोसै। बिनि उनाव नै नोंथांनाव नोंथांनि जिमेलाव बा नोंथांनि मबाइल नाम्बाराव मोनसे कड थांगोन। दा आंना जिमेल नाम्बाराव मोनसे 6था डिजिट कड नाम्बार थांबाय लोगोफोर। दा आं बेखौ जिमेलाव चेक खालामनानै नायनोसै। नै आं दा आंनि जिमेल आइडिखौ खुलिबाय। दा आंना नै फैनानै दंफैयो लोगोफोर। दा आं बेखौ कपि खालामनानै लानोसै। नै बेखौ आं कपि खालामनानै नैबाहाय आङो पेस्ट खालामनानै होनोसै। नै बेयाव आं दा बेखौ कड नाम्बारखौ पेस्ट खालामनानै कन्टिनिउआव होनोसै लोगोफोर। नै कन्टिनिउआव होनाय लोगो लोगो दा गोदान पासवार्ड होनायनि अपसन फैबाय लोगोफोर। नै बेयाव होनाय दङ क्रिएट ए निउ पासवार्ड। दा आं बेयाव गोदान मोनसे पासवार्ड होनानै लानो हानायनि अपसन मोनबाय लोगोफोर। दा नोंथाङा बेखौ मोजाङै पासवार्डखौ होनानै लादो, जाहाथे उनाव बावा। बेखौ नोंथाङा नङाब्ला खाताफ्राव लिरनानै दोनबानो जाबाय, उनाव नोंथाङा गोरलैयैनो बेखौ खुलिनानै लानो हानायनि। बिनि उनाव आं दा नैबे नेक्स्टआव थुनानै होनोसै लोगोफोर। नै दा नेक्स्टआव थुनानै होनाय लोगो लोगो आंना पासवार्डआ सेभ जाबाय लोगोफोर। नै दा आङो आंनि फेसबुकनि पासवार्डखौ गोरलैयैनो गोदान मोनसे पासवार्ड होनानै लानो हाबाय लोगोफोर। दा जोङो बेखौ नोंथांना जुदि पासवार्डआ सेभ जाबायब्ला नोंथांनाव मोनसे जिमेल एकाउन्टआव मोनसे पासवार्ड सोलायनायनि मोनसे मेसेज फैगोन लोगोफोर। नै दा आं जिमेल एकाउन्टखौ खुलिनानै नोंथांमोननो दिन्थिनो। नै दा आंना जिमेल एकाउन्टआव मोनसे मेसेज फैनानै दंफैयो, इउर पासवार्ड हेज बिन चेन्ज लोगोफोर। दा आङो आंनि फेसबुकनि बा आंनि एकाउन्टनि पासवार्डखौ गोरलैयैनो चेन्ज खालामनानै लानो हाबाय। दा नोंथाङाबो जुदि पासवार्डखौ बावनानै दङब्ला बेबायदिनो खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो, आरो नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों, चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। बाय बाय लोगोफोर।